Lwgwfwr good evening खुलुमबाय ब्र'नि अनलाइन सेन्टाराव फैदोंमोन मौसुमि अनलाइन सेन्टार नावकाटायावनो दै लोगोफोर मौसुमि अनलाइन सेन्टार र' एसे कुसुंनि दे मिस्टि दसे जाहोनोथ' कुसुरिनि जानाय लामा अ जेबो साख्रि फैयाखै ब्र' जेबो साख्रि गैया ना जोङो चुकुरुथ' एला मा साख्रि फैदो सेंग्राफोरनि थाखाय BTCनि हा BTCनि मोजां साख्रि फैदों लोगोफोर देलाय एसे बुं हायबाथाय थाब BTCनि टारगेट फरगेट जादों बास फैदों BTCनि टारगेट फरगेट आरो लोगोसे मिस्टि जाखाबाय नै कुसुरि नोंथांमोना फैबानो जाबाय हेन्डसाम ब्र' दङ मौसुमि अनलाइन सेन्टार ओरैबायदि स्पिड टेक टेक खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव खम बेसेनावनो होगोन ना आरो हेन्डसामबो बिथाङा सेंग्रासो दै आंनिनो बस आंनि लोगो अबा लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायबाय नोंथांमोना फैबानो जाबाय आरो ना मौसुमि अनलाइन सेन्टार हे ब्र' एसे देखायथारला र' बोरलै ओइ नै मौसुमि अनलाइन सेन्टार ब्र' होमबा मोननो साख्रि ना BTCनि टारगेट फरगेट बा दखाना लांदा जाना दङ नांजुबाय सेल बिथाङा लायनो टाइम मोनाखै बैसागु बोथोरनि र' लोगोफोर अके लोगोफोर टारगेट फरगेट अनलाइन खालामफैदो मौसुमि अनलाइन सेन्टार नावकाटा अके